आसाम सरकारनि कामान्डु बेटेलियन बिफानाव साख्रि थिसननायखौ बरायदों आलमा बसुमतारी। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो उदालगुरि बिधान सभानि एमएलए, लोगोसे बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ साबायखर हरना दिनै साख्रि थिसनजागोन रमिय' दैमारिखौ आर'नाइजों बरायो बैराखन्द बियाब बरला बिसिडिसिनि मासिगिरि आलमा बसुमतारिया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिटिआर बैराखन्द बियाबनि बरला बिसिडिसिआव थानाय सोरां हादोर गामिनि मजेन दैमारि आरो कुन्ज दैमारिनि फिसाज्ला रमिय' दैमारिखौ बरायना साख्रियाव दैथायहरनो आर'नाइ गांसेजों बरायदों बरला बिसिडिसिनि मासिगिरि आलमा बसुमतारिया। बे समाव बिथां मासिगिरि बसुमतारिया खौरांगिरिनो फोरमायनाय राव। गोजोनथाव बाथ्रा, मानो होनब्ला दिनै जों इउपिपिएल सरकार सालायनाया बोसोरनै जालांबाय। लोगोसे जों दिनै लोगो लोगोनो जोङो इउपिपिएल सरकार बिजेपि सरकार एलायन्स खालामनानै 2 बोसोरनि उनावनो जों दिनै गोमोथाव आरो सोमोनांथाव जों खामानिखौ जों मावनो हादों। जिहेतु जोङो गोरिब गुन्द्राखौ लानानै बे सरकारखौ जोङो नाजाथाबनानै जोङो देरहाहोदोंमोन। जों दिनै बेनि फिथाइखौ जों मोननो हादों। जोंनि गोसोआव दिनै मा बुंगोन, एनेका गोजोननाय फैदों, गोसोआव रंजानाय फैदों। गोरिब गुन्द्राफोरखौ जों दिनै अनखांनो हादों। मानो होनब्ला दिनै जि न'खराव जों फैदों, बे न'खराव जोंहा नुनाय बायदिब्ला बिसोरो जेबो गैया। बिमा बिफाया खस्थ' खालामनानै बिथांमोनखौ फरायहोदों। गय खिलि खावनानै बिनि बिमाया बे गथ'खौ फरायहोदों। दिनै बे गथ'आ बिमा बिफाखौ मान होनानै, जोंनि सरकारखौ मान होनानै, गावनि नाजानायनि गेजेरजों दिनै जोंनि बे बरला भिसिडिसिआव बेबायदि गोमोथाव आरो गोजोनथाव रादाबखौ लाबोदों। बेयावखाय आङो बे गथ'नि सायाव रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय। लोगोसे जोंनि बे दैदेनगिरि मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि इउपिपिएलनि मानगोनां प्रमद बर' बिथां, लोगोसे जोंनि सार मानगोनां गबिन्द सार, बिथांमोना दिनै खोथायाव जेरै बुंदोंमोन, जों कारापसनखौ जोङो नागारनानै जों थाइसेबो जोङो रां रुफा लायालासेनो गोरिब गुन्द्रा बा क्वालिफाइड गोनां गथ'फोरखौ जोङो बिना फैसाजों जोङो साकरि होगोन होनना बुंदोंमोन। दिनै बे बाथ्राया जानो थांगासिनो दङ। जों बेयावनो जोंहा गोग्गानाय दं। आरो दिनै गोबां गथ'फोर दंबावो बेबायदिनो नाजानाय। जों नुबोदोंमोन सिगाङाव थाखा फैसा होआब्ला साकरि मोना। नाथाय दिनै जोङो नुनो मोनदों बे गथ'आ दिनै थाइसेबो बियो रां होआलासेनो बिथाङा दिनै देरहानो हादों। बेखौनो जोङो इउपिपिएल सरकारखौ जोङो साबायखर होयो। जोंनि जि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ आं धन्यबाद होदों जे आंनि लाइफनि थाखाय जे आंनि लाइफआव जि आं जि साकरिखौ मोनबाय, जोंनो पस्टखौ दिहुनना होबाय, आं हामबाय होनदों। आरो जोंनि सार प्रमद सारखौबो हामबाय होनदों आरो जोंनि सार गबिन्द सारखौबो हामबाय होनदों। बिदि जोंनि थाखाय बेबायदि पस्टखौ दिहुनना होनायखाय, आंनि लाइफखौ बनायना होनायखाय आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों। बे समावहाय साख्रि लानाय समाव माबा मोनसेफोर रांखावरिफोरनि हामबाय होनदों जोंनि बेबायदि बिजेपि सरकारखौ आरो इउपिपिएल सरकारखौ। जेबो रांनि जेबो करपसन जायाखै। जों गावनि खस्थ' खालामबानो जों मोनगोन। मानोना दानिया जेबो रांनि करपसन गैया। बेनिखायनो दानि सरकार इउपिपिएल आरो बिजेपि लोगोखौ आं हामबाय होनदों। बे समावहाय नोंनि जिथु उन्दै उन्दै गथ'फोर दं, लाइमोनफोर दङ, बिथांमोनखौ मा होननानै थुलुंगा होगोन? आं बेखौनो थुलुंगा होगोन जे नोंथांमोना खस्थ' खालाम। जि पुलिसल' नङा, नोंथाङा जि थांखि दोङो, जि मा दोङो,
नोंथाङा खस्थ' खालाम जोंनि सरकाराबो नोंथांमोननि थाखाय नायबाय थादों दानि जुगाव जेबो रांनि करपसन जायाखै नोंथांमोना गिनाङा बेनिखायनो खस्थ' खालामनानै जेन नोंथाङा खस्थ' मावलांबा गासिबो जाफुंलांगोन आरो